बयनिख्रुइबो बोलोगोरासिन सोरगोनि आफा इसोरा बाख्नायजाथों। आरो नैथियाव साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बे आंनि बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि दुवारै जासिग्रो हरबाय। गोजोन्थों। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, फै जों दान्दिसे इसोरनि बोसोनखौ सोलोंज्लायनि आरो जों फरायनि बाइबेलनिफ्राय इसोरनि बोसोनखौ। मार्कुसनि 13:33 बेवहाय बेबादि लिरनाय दं, खबरदार सिरि मोननानै थादो, बि फसंजानाय बोथोरा माब्ला जागोन नोंसोरो मिथिया। बि बोथोरा गुबुन हादराव थांनाय सासे मानसिनि समान। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, बे बोथोर आरो मुगाया सानसेब्लाबो जोंनियाव फैखागोन आरो सफैखागोन। बेखायनो बे बोथोर आरो मुगासिम सिरि मोननानै गसंथानायासो जोंनि नेनानै थानाय। नाथाय बे बोथोर आरो मुगाया फैनायनि सिगां नों आरो जों बयबो आन्दाय होजागोन नामा? बुरखाय जागोन नामा? बे मोननै सोंलु सोंथिखौ लानानै जों गावखौ नेफ्लायनांगोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों माथाइनि 24:4 सिरि मोननानै थादो, रावबो नोंसोरखौ आन्दाय होयै बायदि। जों मार्कुसनि 13:22 नायब्ला नुगोन आन्दाय होग्राफोरनि बिसय रायथिनायखौ। नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर उजिगोन आरो बिसोरो सिनफोर आरो आसुरित हाबाफोर मावगोन आरो हानाय बादिब्ला सायख'जानायफोरखौबो बमब्रायगोन। बेखायनो जिसुआ बुंदों, साबधान जादो, आङो बेफोर जाया सायावनो नोंसोरनो खोथाखाबाय। जोङो बुरखाय जागोन नामा? ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, जोङो थगाय जागोन नामा? नाथाय जिसुआ जोंखौ जावले जावले खनले खनले बुंदों, साबधान जा, सोरबा नोंसोरखौ बुरखायनानै थगायनो हागौ। माथाइनि 13:5 नायब्ला नुगोन आरो 6 बेबादिनो बुंदों, गोबांफ्रा आंनि नामजों फैनानै होनगोन, बियो आंनो, आरो बिसोरो गोबांफोरखौ बुरखायनानै थगायगोन। बेखायनो पाउला थेसलनिकिया गिर्जाखौ जुदायारिफोरनि फावफान्दायनायफोराव गोग्लैजानो गिनानै गांसेनि लाइजामाव बेबादि लिरहरदों, 5:5-6 मानोना नोंसोरो बयबो स्रांनि आरो सानावनि बिसाफोर। जोङो हरनि एबा खोमसियावनि बिसाफोर नङा। बिनिखायनो जोङो गुबुनफोरबादि दा उन्दुलां, जोङो सिरि मोननानै फियालाबा थानि। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, जों बयबो आन्दाय होग्राफोरनिफ्राय गोजानाव थानांगोन आरो बुरखायग्राफोरनिफ्रायबो जोङो सांग्रां जानांगोन। नङाब्ला मिथिखा ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, बै फसंखानाय आरो थि खालामखानाय बोथोरा सफैब्ला आरो बे समाव नोङो सिरि मोननानै थानो रोङाखैब्ला नोंहा खाराव माराव आनि थानि जानांगोन, गाबनांगोन, सैनांगोन,
हालाय हाफाय जानांगोन आरो गाबनाय आरो हाथाय अरखेनायाव नोङो थानांगोन। बेखायनो ख्रिस्टनियाव अनलायग्रा लोगोफोर, प्रभु जिसु ख्रिस्टआ अननायजों जों बयखौबो खावलायदों आरो बुंदों, खबरदार सिरि मोननानै थादो, मानोना बे फसंजानाय बोथोरा माब्ला जागोन नोंसोरो मिथिया। बे बोथोरा गुबुन हादराव थांनाय सासे मानसिनि समान, आरो बे बोथोरा, बे मुगाया दिनैबो गाबोनबो आरो दानोबो जानो हागौ नोंनि आंनि थाखाय। बेखायनो जों सिरि मोननानै थादो, आर'जआव नांथाबदो, जों फोरबोनि फैफिननायाव थांफानो हानाय बादि। ख्रिस्टनियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, दिनैनि इसोरनि गाहाम रादाबखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बासायगिरि जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन।